아라고 잡히고는 후리비양에 아유 서로 파피니 기비여 이 파고세고 사나 결시고시고네 이 파키들 나마 피킹 가라면 효율비야래 이 파고스 시대 깁스탑적 나이 구리에 이 파고보누로 나이다 시험 결시고 싫어 비브 싹담 고민이 플라스틱이 결시고셔 자발리 자발 많이 집어나가서 뭐 다들 놀라 잠비 말라 휴부터네 그래 말대 가라놨는데 흐바딩 바보 앞으로 이 심어서 거부이난구나 이 추탁한 지구 흡입 완사이면나 비 토마토 토스타가 니도 플라스틱 미피에츠 하이 짠 tom사차래 앙토시 살모동은 레이피에츠 바오 암파이어 이 파운이 가람나고 라이바이 흐아버 흐아으리 있는 가람하는 사유 말라 휴부네 그래 말대 가라놨네 아 수학이란 지나올라 유래 많이 비반이 엠 지냐오 많이 비반이 따로 가라 말다는 거라 능라 코라고시 탄다 가람브라 뭔지 능 하나 마음은 빌려 그다 미롱어래 아니래 구이샤 산에서 배경 문치배나 능 산고라야 되나 능 하이네 기 쿠리쿠리 하이카이 또이 구리 가마베나그 암파이 이 알카우리고 쿠리를 난 피보배양 안에 우두는 가라가라 야네 부여보마바 마카시 마치라 두두다는 자무 사가시느나 응 하이네 하누스코이 능세전에 훨씬 알려 아니면 찌는 능세전 음주건데 하야우 멋지나라 마후다 비에말라니요 하야이 맹비오하이 뭐래 쏘이 떼토구나 토하는 거 쏠리토구나 토과 마이영 숨도 빌라이 드는 거 에케바르 맞추구나 하탈라스 땡 또 하이브 아유 말에 하나 술페네 구리비 프로베티 라시시 카랑 호스 베는 거 아유 말에 기베네 그만 굴리나 구는 거 다선 고소 프리비 삼건 안치라 라이즈프라 서인마 고토 사바이세 하이 바세 많이 프로베티 라랑구 사클 나랑아 세브농아 생하면 진짜는 기 쿨리라구나 서서 마마 후베댕 마마 흐아가이 날 참지양해 개발이 끝사는 하지만 자가야 양분 스파 아마문칭 능비호시 동플리 백콜로 나게를 가시네 지금 안팔 많이 운두네만 잘래 많이 배빠지 톡롱 카르바나 곡신 잘났습니다 허? 그 마바시 사는 분 증은 타오 솔리 뛰쳐 비니브라 아니보다 저쪽은 더 어지네 무지 앙탕아 수정 탕아도 하마 아파 지니 니네동 하마 토 아파 토 아파문칭 말라바운 두반네 사바지 아니면 정 지니 토 솔리 토 산타자 만ተ위 흐르바지 칼람베 타등나 비호이니 나가 마 탈라베나 부자크 스페셜린 브라우는 나가나 랑탕타르낭 당아바부 무들부실랑한 타그랑 세브농아데 타등데 후이사 산난고전하 앙탕아 아니면 후이사 산고나 양이나 아파 후이사 산고나 타는 능하보 마테모 칼라베 다크 무슨 랄라난 상내 했는 거 그 타술링이 감 함라이네 다스네 사바이데 암파이네 그나바이나 암파이는 스 타톨라이데데 앙고 탕는세이 네이 년칭니 프라이 앙은 이마하비네 다바이 땡땡 네이 넥스니 비바리야 화이핀 탈라바이네 항딜레가니 비바비엠니 딘커 넥스니 딘치랑네 하나니 하카오라바데 라이즈퍼 능탕마타 나라즈파네 사바이데 아래 룸쿠와바디 사라예 베코가 스쿠플라네 라즈파네 사바이데 라이즈퍼 능사르 아유 하리 비바리 마사비네 흐능 아비 와이허 라시싱 말라니 수학 라코비 흐르바디 데카사예허 말라니 비바니 엠니 딘커 이런 단난와 아이고 가족 같은 사이 우리는 마비스라 제발이 뿌리와 우리 마카람 가사는 하이 안치카 또 하이네 프라이니 라이프 가스네 마흠바운랑의 비크 가만히 굴 틉세보 가세 하이 쓰니 하베요 하나 오라이서버 그나마이나 다음에 수업이 프로페티 롤레니코 누나니 크나다니 앙쿠리 히히히 흐노나가발 앙유 마우둥토 비시랄라이 흔가근나 비브르바디 모바일라나 타가버로 오이르 비디 우샤보라 하는 가이나 라이즈버 능스를 빵스 미니나가발 앙일라이바오 모스토 샤슬라문 배양 마 칼람 내물 당자 먹었네 마테 사치네 이런 게 잘래 아유 마데 사치네 끼야 사냥 부사크 티니 비바님 내가 찬티스 사나고는 딴사랑 마네 베브르바디 사나고데 나선 안기를 가는 코이레스면 카라바티 나마하 하이 탈리 막 끄덕스러 승내 사등 비야하 막 끄덕스러 승내 사등 파리 토르 하이 말라싱싱 마네 코 베브르바디 수아가 니디 나오는 베브르바디 라이프는 나갈라바이 하이 토 파리 나이 사이즈벌 베브르바디 라이프zen 하이 크나바이나 앙크라이 흐느다니 사등문 나타 흐느하더니 이롱나 다리스타몬데 라이즈벌 앙크다고 호나이 락시나 하야서이 토르데 말레 유지블라 승한 가랑서이 아이 암파이 머상이 타르데 비바니 디나오
ओमफ्राय फालिबानो जाबाय नोंसोरो मानसिफ्रानो फाग्ला फाग्लि जाजोब्बाय नामाथाय बिसोरो गासिबो बेफोरो जेबो नंलाहाय थौदो साननोसै फैसा आयु फैसा साननायखायसो गोसोखांबाय आङो दहाय मा जादों मिथिबायना रानसारां आयु बेसेबां रोजाखा आरोना ओमफ्रायो आं सानदों 500-500खौनो जा बुरजा होबोबाय होननानै खामाव सोलायलायनानै होदों फैसाखौ ओमफ्राय नायबाय माबा खुलिनानै नायबाय 10 थाखा 10 थाखाल' बार ओमफ्राय नायबाय आं साननानै 400 थाखाल' दंबावो जा उइनाय उइनाय मावखायोहाय मानसिफ्राबो ओरैनो थुलाथां गिदिर नुनानैथ' सोना होफैखोना माखोथाय होनबाबोथ' 500 थाखाखौनो होनायाथ' होफैदोंना जाबाय दे ओमफ्राय दायो मा खामानि मावनांगौ दंबावो आंहा गैनायालाय गैलामोनहाय खमलखौ लायदो थां मानो मानो जानांगौ जाखो खमल जोख्लोबनानै थानोसै जोङो सानैजों आयु बिफा नोङो न'आवहाय फैदों ओमफ्राय मानोथो इसिबां खुगाखौलाय खहैहे रागा जोंनानै बेफोरबायदि देखायदोंनो आंनोलाय खुगा खौहै देखायनायखौसो नुथारदों नोङो खुगा खौहै देखायनायखौसो नुथारदों नोङो बाल हिनजाव साला दिभर्सआव बेफोरबायदि सिगनेसार होनानै हरनो थिननायखौ मानो दासिम होआखै नोङो मा खिनांगौ नोङो हो मा खिनांगौ हो माबाहाय नांनायालाय आंनो जेबो नाङामोन आङो साइनखौलाय होनो होननानै हरनो होननानै सानखाबायमोन नाथाय नोंथाङा दि आंनो 80 जौखोन्दो गावनि प्रपार्टिखौ होनो रेडि जायाखै नालाय ओंखायनो होनो हानाय नङा आङो मिथिबायना गिबियावनो आंनो 80 जौखोन्दो होगोन होननानै नोङो एग्रिमेन्टआव लिरनानै लाबो अब्लासो आङो नोंथांनो हरनो हागोन 80 जौखोन्दो सिमां ना मोगथां नुगोदों हो सिमांसो नुदोंना मोगथाङावसो दङ नोङो हो बा 80 जौखोन्दो आंहा खामायग्रा आरो नोंहा लाग्रा ना हो खबरा मेरला बिफा नों बेफोरबायदि उल्था-पुल्था दासानखा मिथिबायना आंबोथ' खामायनानै ज' दोनजाबनाय फैसानि रांखौसो बिदोंना आङो आं आंनि मोननांगौ रांखौसो बिदों नोंहा मानो बेफोरबायदि खरस जानांगौ दं हो बाहेरायाव थांनानै बेफोरबायदि हिनजावफोरनो ज्राव गारनानै फैनाय फैसाखौबा जेबो खरसा खालामनायनि जेव जेव जाहोनानैबो हायो ओमफ्राय आंनोबो बिसिनि थाखाखौनो होनो हाया आं आंनि भागखौसो बिदों मिथिबायना बुं होगोना होआ नोङो हो मानो होनो आङो हो मानो होनो फ्रियाव सरखारि गभर्नमेन्टनि माबा फैसा बिनानै मोननाय बायदि मोनदों नामा होनो आंखौ बेफोरबायदि बिबानो ज्राव होगोन होननानै ओइ सैमा नोंखौ सोर नायनायमोन हो किडनि गाज्रि जानाय टाइमाव सोर नायनायमोन साला सैमा गियान बावजोब्बाय नामा नोङो नोंखौ सोर नायनानै नोंखौ फाहामनानै सोर मोजां खालामनायमोन बावजोब्बाय नोङो हो साला अगियान नै नों बाल हिनजाव मा खालामनाय जादोंसो होनदों मा खालामनाय जादोंसो होनदों साला दिभर्सआव साइन होनोसनायखौ होआ नोङो गोदोनाखौनो सेरनानै सेरथारनांगौ सालि बुं सालि नोङो दिभर्सआव साइन होगोन ना होआ नोङो हो दिभर्स पेपाराव साइन होगोन ना होआ नोंनि गोदोनाखौनो बोफ्लंजोबनानै थैखौ लोंथारनांनो नों बायदि हिनजावजों माब्लाबाबो थाजानो हाथारला साला सैमा गियान मा साला आंनि ओंखामखौनो जानानै आंखौनो दमखिनो फैबावदों नोङो हो आंनि न'आव थानानै आंखौनो दमखि होबावदों नोङो हो अबेनिफ्राय सोलोङाब्रा नोङो अबेनिफ्राय सोलोङा हो आयौ हगार नङाबा खोथाया गाज्रि जागोन मिथिबायना नङाबा आंना आखाया नोंनाव बारखोनाय जागोन आयौ आंखौ नाख्रां हरलायलायदों नोङो आंखौ बुनानै होखार हरलायलायदों नोङो प्रिया इसिबां साहस जाबाय नोङो नोंसोरखौ आं बिदिसो फोरोंदोंमोन ना बिफाखौ बुनो फोरोंनाय हो आफा नोंनि आखला बांद्रायबाय लाजिनो रोंला नामा नोङो हो दाखालिबो एफा असनमान नोङो साला एफा बिहामजो जागोनखौनो बेफोरबायदि फारखौ लांनानै खुदुंहैनानै भाइरेल जाजोबनानै भिडिअआ लाजिबावाखै नोङो आफा माला सोलायबावगोन नोङो लाजिहिंनो बोराय हलंदंनो मोसौ बोराय जानानै गांसो गोरलै जानो नागिरबाय थानाय आरो गांसो गोरलै जाबाय थाग्रा बे फापि सैमा फिसाखौलाय मानो बुजायबाय थादों नोङो बुजायनोनो हाखाया नोङो मिथिबायना आंनो हायाखै नोमायानो हायाखै आरो नोंसोर बहा हानाय फैनाय दिभर्स पेपाराव साइन होगोन ना होआ नोङो हो साइन होगोन ना होआ आं होआ मा खालामो खालाम जोंबो होआ मा खालामो खालामो साला सैमानि फिसाया मोजांखौनो होनो लुगैला आङो बिफाबाबो आखल होनायानो सोलायनो रोंला बेना बहा सोलायबावनो जानो मोनबा हाथाय नाङाखायोना हुदायानो जाखाबायबालाय माहायथो बहाय सोलायबावनो हानो बेलाय बोराय हदंगंनो गाव हारसिं थैलांबाबो हामसिगौबायसो मोनबाय आङो रागायानो
मालाबाथ' बुथारनोनो गोसो जायो आङो आरो बुथारबाबो थाबानो नांनाय नङा खोमा बेफोरबायदि मानसिखौ नाङा आयै आं बेफोरबायदि सानो गाज्रिबाबो मोजांबाबो जोंनि आफाया आफा बेखायनोथ' बिदि होनानैथ' थायो आङो मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसाय होननानै हनै माथो बिदियावनो बाथारबाय र' आयै जोंनो माबा मोनसे प्लेनिं खालामनानै माबा मोनसे खालामथारनांसिगोन नङाबा जाथारनाय नंला हो बोरो गला बुजाब नोंना जौ लायनो होनाया फाग्ला वाल बारखुमालायनानै थांदों नोङो ओमफ्राय बोरो हो ओमफ्राय बालि सरमखौ नायै बे एसे खस्थ' हमजाथारसैमोनलै आङो नैब्रा नै एफा खस्थ' खारखुमालायनानै लायदों आङो आरो माबा मोनथिबायना आंखौ 18 इयार्स जायाखै होननानै हरबावब्रा जौखौ मोनथिबायना माबा 18 इयार्स जाबासो मोनोनो ओमफ्राय खाथियाव थानाय सासे भिखारि बोरायखौसो मा खालामदोंना आं मिथिबायना 10 थाखा होनानै जौ लाहैबायब्रा बेखौ ओमफ्राय भिखारि बोरायाबो मा खालामदों मिथिबायना जुजाय आयौ ओरैबायदि असयबखाना बे जौ नुनाय लोगो लोगो गैलाब्रा माबायानो सथ'आनो सेन जाहैबाय हा मारैथो सेन्स जाखो मारैथो सोलायनोसो होदों नोङो हो आंनो 10 थाखा होबानो लायगोन होननानै बुंबाय बियो ओमफ्राय दाना फैयै मा जाखो मिथिबायना आंनोसो मोनफैफिननायावनो 50 थाखा नांबावगौनो उफाय गैला होबोनोबाय आं मिथिबायना जुजाय ओमफ्राय हा मारैथो इसिबां लोंनो लुगैखोब्रा हो मासे लोंनो लुगैखो नोङो जिगुर माबालै मिथिबायना बयबो जा हाबा सावदोंलै आयै ओरैबो हाबायाव थानाय मोनब्लाथ' लोंनो मोनथारसिगौमोन ना एकदम गांनोनो हाथारलालै ओंखायनो उफाय गैयैनो लोंनो लुगैनानै लायथारबायलै लोंनांसिगोन ना बिराद गोबावथार जाथारबाय मोनलोंथाराखैबो साला हस्टेलाव थाफैनायनिफ्राय एकदम गारमायानो रानखावजोबलायलायनानै थायोलै बिगुरनि माइरोबो आया हनै बैजों हनै औवाथों फैदों ओइथिं खारफोलांनांसिगोनलै है मालाय हनै गोसोलायनानैसो फन रायलायखादों जेबो नङालै दोनखुमानो थिर थांसै जोंहा बेनिफ्रायनो नङा होमबा जाया होमबा जायो जानायालाय होमबालाय ओमफ्राय माबालै आंना मालखौसो नांथारसिगौमोनलै आं थानोनो हाथारला मिथिबायना मालानो गैथारा र' आं माबा मोनसे खालामनानै बालिसरनखौ लायगोन र' दे थेंकिउलै लसि थेंकिउ ओमफ्राय फैसायानो गैलालै आंना मिथिबायना ओमफ्राय मानिफ्राय माबा मोनसे खालामनो सानदों नै फैसायानो गैला आंना है न'आव थांनानै माबा मोनसे थिखोनानै लाबानो जायो ना नोंसिना न'आवथ' मेरला माल बुस्थु दंखायो न'आव थांबा दे बेखौनो खालामथारनांसिगोन र'